लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि रसमिरेखा ब्लगाव बयखौबो फिन खनसे बरायहरनाय थाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जादों जोंहा माने गारि गोदान लाबोबाय ओमफ्राय ना बेखौ नोंथांमोननो दा खिन्थानाय जायाखैमोन ना बेखौ दिनै आङो खिन्थानोसै माबायदि गारि माने स्कुटिसो दै ओमफ्राय न'आवबो आरो थानानै मालाबाबोथ' भिडिअखौ बानायफेराखैमोन नालाय दिनै गोसो जानानै बानायबाय आरो जोंहानि न'खौबो नायलांदो बिदिबा गारिखौबो नायदो ओमफ्राय ना माबायदि गारिखौ खिन्थाहरदो। जोंहाथ' मा मोनसेबो गारिखौनो लाफेरखायाखैमोन गंसेबो एबारसो फार्स्ट टाइम गारि लानायाबो ओमफ्राय ना कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय मोजां ना गाज्रि। माखासे मानसिफोराथ' गोबां सालायखांबायानो जानांगौ बे स्कुटिखौ आरो सालायो नुयोबो भिडिअफोरावबो बेलेगफोरखौ ओमफ्राय ना जोंहासो माने लाफेराखैमोन आरो एबारसो फार्स्ट टाइम लादों गारि थ' नायलांबाय थादो लोगोफोर बिदिबा आं नोंसोरनो देखायनोसै। थ' लोगोफोर आङो माने डिलारावबो थाङाखै ओमफ्राय ना डिलारनिफ्राय लाबोनायावबो थांफेराखिसै देखायनायबो जायाखिसै बेखौबो डाइरेक्टलि न'आव लाबोनायखौसो नोंसोर देखायनोसै लोगोफोर अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ। सासेया मालाय जि सुदों गारि सुगासिनो थ' नायलांबाय थादो लोगोफोर। ओइ लोगोफोर आंहा न'आव बिबार गायनाय नै बिबारा आंनि बिबारा मोजांना बा सान्दुं नांबाथाय लरहायनाय बायदि नै बिलाइआ माबायदि जालांबाय थायो ओमफ्राय सान्दुं गैयाबासो आराम जालायो बिबारफोराबो नै दा दुरबलथार आरो सान्दुं नांबाय थाबाय जे सान्दुं गोसा जाबाय बाल्थिङाव गायदों नै आरो बियो दाउस्रि आथिं आरो सान्दुं दुंबासो गावस्रायो बिबारा ओमफ्राय ना सान्दुं गैयाबाथाय बिदिनो नै बेफोरबायदि थख्रब सान्दुं गैयाबाथाय बेफोरबायदि थख्रब जायो नै बेफोर माने बारखांबाय आरो मैया बारनायमोन जेब्ला सान्दुं अब्लासो बे बिबारा गावस्रायो ओमफ्राय ना गेवस्रायो आरोना ओमफ्राय सान्दुं गैयाबाथाय बिदिनो थख्रब-थख्रबैनो थायो। अखा हाबाबो बिदिनो थख्रब-थख्रबैनो थागोन ओमफ्राय सान्दुं दुंबासो बिदि गुवार जागोन आरो आं बेखौ गेजेराव गायदेरना होबाय देनां बेखौ बे बिबार बारबाथाय आराम नुगोन। आं बेलेगनिफ्रायसो लाबोयो बिबारफोरखौ जायनाव मोजां नुयो बेनिफ्रायनो बिनानै लाबोयो आं बिबारखौ बिराद मोजां मोनो। जोंहानि बाथौनि दावदै फुल ओमफ्राय बेलेग बारगोन आरो फान्थाव कालार बारगोन लामदों लोगोफोर न'आव ओमफ्राय ना बे हाखौ लिरनो होननानै दाख्लै मैयायो जोङो लायदों सानैजों ओमफ्राय लिरथ'नाय जायाखै इन्जुरफोर थाखोमानानै थाबाय दं मोखांखौनो देखायहरबावलासो ओरैजाय नाहरब्रा आंबा गारिखौनो सालाय मोना मानो दै लायना होफैनांगौ आंलाय। मैयाबो आङो सालायनो बिबाय बेनाव ओमफ्राय सालायनो बिनायाव बियो लाना खारबाय गारिखौ राजाजों आंजों थांगोन होनना बेरायहैनो होननानै बिबाय गावहासो सिगां लाना थांग्रोबाय मा दरखार ना लोगोफोर बिनि थाखाय दै रोगाना होनो सोलाबाखै बिथाङा जोंना ना कालार माबा माबि सिथाबजोबलायबावबायसो कमेन्टआव खिन्थाहरदो माबायदि लोगोफोर जोंहानि स्कुटि गोदानाहाय। मोनथियालां सालायग्रायासो मोनथिगोन दा जोंहानि न' खाथिनि बेनो लोगोफोर
साहाफोर जाना स्कुटिया आरो माथो नोंलाय जिखौलाय सुजोब्बायसो इखो आर'नाइखौलाय सोर गारि गोदान एफा मोजां आर'नाइ गानहोलायबाय बेखायनो फिसिबालाय बोरै जानांगौ जाखो हाबबाय हनै ग्लास सिङाव दे नायलाय हांखोसो स्रावनो बैसागुनिबो न' लिरखानांगौ नालाय ओंखायनो मैयायो लायबाय आरो हाखो सुनाय जादों नायलांबाय थादों ओरैनो सासे ओरैनो सुगासिनो लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै बेखिनियानोमोन जोब्बाय दिनैनि भिडिअ बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बेहा गारिखौनो बिदिनो सुबाय थाथोंसै थ' बिदिखौ बेयावनो फोजोबसै लोगो